কথা নয় কাম জনতার প্রাণ এয়া হে নেতা পরিচয় ভেদাভেদ নাই মাটিৰ মানুহ ভাই নেতা বুলি তেওঁ কেহে কয় নানা ভাষা ধৰ্ম আৰু বৰ্ণ জাতি অধিকাৰ ট্ৰেক্টৰে দিব আনি সলনি ঢৌ আহিলে পাৰ পৰিৱৰ্তন দৰকাৰ UPPL চৰকাৰ जोबोद मोजां थासारिया उदालगुरियाव थांनाय 2020आवबो जोंहा गोबां बिजाथि देरहादोंमोन आरो 5 बोसोर खामानि मावनायनि उनाव उदालगुरि रायजो राजाया बयबो एक्सेप्ट खालामदों गासै मोन 10 समष्टि दङ जि समष्टियाव जोंनि आगोलाव मोजां नङामोन बे समष्टिफ्राबो मोजां जागासिनो दङ जेरै पासनयाव मोदैबारियाव ननाय बेफोरावबो जोंहा जोबोद स्ट्रं जागासिनो दङ बाकी समष्टियावथ' दङ दा नंखायनो नैबे जे जानो गोनां बिसायख'थियाव UPPL दोलोआ उदालगुरियाव जों जोबोद मोजां रिजाल्ट खालामगोन बियो सिउर खैथा मोनगोनखौ आं बुङा खिन्थु बाय जिखिनि पार्टिफोर दङ बिसोरनि मादाव जोंनो बांसिन गोबां बाथ्रा दङ नाथाय जोङो मोनबा मेन पइन्टखौ लादो बेयो जाबाय बिमा एबा आइ बिमानि सिङाव गोबां पइन्ट दङ जोंहा आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय बिनिफ्राय हा दङ हानि रैखाथि आरो हानि मोनथायफोरखौ जाहाथे बयबो मोनो बिनिफ्राय दङ हारि गासै बर' हारिजों लोगोसे मोन 26 हारि बोरैहाय जयै जौगाहोनो हायो बिनिफ्राय दङ सोलोंथायाव जोङो गोबां खामानि मावनो गोनां दङ मानोना सोलोंथायानो मोनसे हारिनि बेकबन बिनिफ्राय बाथियाव दङ जोंहा गोजोनखौ जों अरायसम गायसननांगोन गोजोनखौ जों अरायसम लाखिनांगोन अब्लासो जोङो जौगालांनो हागोन BPF खौ होनदों आङो BPF नि साना हाबबाय आरो UPPL नि साना ओंखारबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदिनो मिनिथाव बाथ्रा बुंनानै रायजोफोरा एसे नायबाथाय मोजां जागोन अनगोन खोमा होननानै बुङो दा बिश्वजित दैमारि बिथांखौ जोबोद अनो खोमा ओंखायनो बिथाङा बेवहाय लुबैयाखै आमेरिकानि राष्ट्रपति जानो लुबैदों खौरांगिरिफ्रासो सोंदों आं नायाखै नुवाखैबा आङो स' बे मोनसे अनोखायनो बुंदों हयथ' आरो गुबुन मोनसेया जाबाय बिथांखौ इनसाल्टबो खालामदों दा बेफोर बाथ्रानिथ' मा फिननाय थानो ना बेखौ माखासे मानसिफ्रा बुजियाखै बा बुजिनोबो नागिराखै बेनि गुबै जाहोना जाहैबाय मा बिथांमोना बुजि नागिरा गोबां समाव मानसिफ्रा बिबुंथि होनायाव बुङो जे राम राज्य बानायनांगौ दा राम राज्योआ दापर जुगावसो दङमोन दा बेखौथ' बानायफिननो हाया नाथाय दाबो बुङो मानसिफ्रा राम राज्य बानायनांगौ बिनि ओंथिया बे जाबाय जे गोजोन मोजां मोनसे थासारिनि मोनसे रायजो बानायनांगौ दा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ आं बुंदों जे सुइजारलेण्डआ मुलुगनि मादावनो बयनिख्रुइ गोजोन आरो शान्तिनि जायगा आरो जोबोद समायना जायगा दा बेखौथ' जावखांना लाबोना आं बड'लेण्डआव दोनफैनो हाया खिन्थु बड'लेण्डआबो बेबायदि जानो हायो मानोना खाथियाव भुटान हाजो दङ बेसेबा समायना रमायना हाग्रा ओनसोल दङ दैमाफोर दङ दा बेवहाय आरो लोगोसे जोंनि हारिमुफ्रा ओरैबायदि समायना दा बेखौ जुदि मोजां साजायोबा बेथ' सुइजारलेण्डनिफ्राय खम नङा दिनै सुइजारलेण्डआव जेरै लाख मानसिफ्रा थाङो बड'लेण्डआवबो दिनै लासै फैनो हमदों जेला गोजोना जाबाय दा बे बाथ्राफोरखौ ना BPF आ बुजिगोन ना हाग्रामा महिलारिया बुजिगोन बिथांमोनाथ' बै समाव जौ जुवा बायदिसिना दादागिरि बुलायनाय बेखौल'सो मिथिगोन नालाय